क'क्राझार डिस्ट्रिक्टआव हाबनाय लोगो लोगो दिनै सासे एसपीनिफ्राय आङो मोनसे खोथा खोनानो मोनदों जे बे मानसिखौ सोर नोंसोरो हमनो थाखाय अर्डार होआ बे कुइसन फैदों दिनै बियो सोर एसपीआ सोर एसपीआ बेवहाय मानि थाखाय थाफैदों जों पाब्लिकनि थाखाय थाफैयाखैबा बे एसपीखौ गाबोननि गेजेराव दिनै जोङो आं खावलायो जोंनि बिटिआर सरकारनि चिफ सार आरो बेजों लोगोसे फेरेंगा सार आरो गोबां लिडारफोर दङ आं बिसोरखौ आं खावलायदों बे एसपीआ दिनै मानि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बुंनो हादों अपारेशन एक्स एनडिबिनि अपारेशन एक्स एनडिबिआ जोंनि बे बिटिआर ओनसोलजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोख्रों अपारेशन खालामगासिनो दङ लोगोसे ड्राग्सनि बेरेखाबो सिग्रोमदों लोगोसे देहा फालांगिरिफोरनि सायावबो सिग्रोमदों बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव केएल उदखारि आफादनि साथाम हमजादों बिसोर साथाम केएल उदखारि आफादनि केडारफोरा बा लोब्बा थानाय मानसिफोरा रां दाबि खालामनाय सोरखौबा हुमखि होनाय बुथार नागिरनाय बेबायदि खामानियाव लोब्बा दंमोन बिनि सायावबो सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय माखासे खौरांफोरखौ फोसावैनि सिगां मोनसे गिथाव बाथाव आरो बुथार नागिरनाय खौरां दङ बे जाथाया जाबाय गुबुन रायजोनिफ्राय जोंनि बे आसामनि नङा आरो लोगोसे बर'फोरनि नङा बे जाथायानो जाहैबाय गावनि गार्लफ्रेन्डजों जमा थानाय सासे बयफ्रेन्डआ गावनि गार्लफ्रेन्डजों जमा थागासिनो दंमोन रुमाव नाथाय बिनि गार्लफ्रेन्डआ बेखौ आथोन गेलेनो होआमोन बा देहायारि सोमोन्दो लाखिनो होआमोन बेनिखायनो बियो गावनि गार्लफ्रेन्डखौ गोबुवारसारजों बुथारनो नागिरदोंमोन अदेबानि बुथारदोंमोन नाथाय गार्लफ्रेन्डआ थैथारासै बे जाथाया जादों गुरुग्रामाव सासे सेंग्राया गावजों जमा थाफानाय गार्लफ्रेन्डखौ गावजों देहानि सोमोन्दो लाखिनो थाखाय हेंथा होबाय थानायनि जाहोनाव गावनि गार्लफ्रेन्डखौनो स्क्रू ड्राइभारजों गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों उनाव सिख्लाया पुलिसनि केस जाखांनायनि उनाव दायनिगिरि दुथाङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों हमजानाय दायनिगिरि दुथां सेंग्रानि मुङा जाबाय शिवम कुमार उत्तर प्रदेशनि थागिबि आरो बिनि गार्लफ्रेन्डआ 28 बोसोर बैसोनि नाथाय बिनि गार्लफ्रेन्डनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै गार्लफ्रेन्डखौ बे समाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बियो गावनि गार्लफ्रेन्डजों सोमोन्दो लाखिबाय थानो नागिरदोंमोन नाथाय गार्लफ्रेन्डआ होयियाव स्क्रू ड्राइभारजों गाग्लोबनानै बे जाथायखौ खालामदों दा बे शिवम कुमारखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ आयेननि बायदि साजा होनाय जाबाय दानिया फैदो जोंहा एक्स एनडिबिनि बाखनायजाथाव हाबाफारिफोर एक्स एनडिबि बिथांमोना गुवाहाटियावल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफोराव जेरै क'क्राझार चिरांफोराव गोख्रों सिग्रोमगासिनो दङ देहा फानग्रा बा देहा फालांगिरि खालामग्राफोरखौबो हमगासिनो दङ सिख्लाफोरखौ हमगासिनो दङ ड्राग्स जाग्राफोरखौ हमगासिनो दङ दा बेनि सायावनो गोबां रायजो राजाफोरा सापर्ट होगासिनोबो दङ आरो माखासेफोरा सापर्ट होआखै जायफोरा सापर्ट होआखै बिथांमोननि न'खराव जाब्लासो बिथांमोना बुजिगोन दा बेफोरखौ बाद हो जायफोरा सापर्ट होदों बिथांमोना मोजां मानसि आरो जायफोरा सापर्ट होआखै बिथांमोना गाज्रि मानसि होननानै आं सानो मानोना बिदि खामानिखौ हेंथा होग्रा मानसिफोरा गाज्रियानो जाखागोन जुदि ड्राग्स सोबनायखौ सोबजानो लुगैबा बे मानसिया गाज्रि जाखागोन जुदि देहा फाननायखौ फानजानो लुगैबा बे मानसिया गाज्रियानो जाखागोन दा बेनिखायनो आं बुंदों जायफोरा सापर्ट होआखै बिथांमोना गाज्रि मानसि दा बिदिनो जोंहा एक्स एनडिबि आफादा गुवाहाटि नोगोरमायावबो हिन्जावफोरखौ हमना हरगासिनो दङ हौवाफोरखौ हमना हरगासिनो दङ गोबां मोजां खामानि मावगासिनो दङ आरो थाबैनो गोबां मानसिफोरनि लिस्टआ फैगासिनो दङ आरो हमगासिनोबो दङ बेबायदिनो गोबां जाथायफोर दङ आरो माखासे खोन्थाथावै जाथायबो दङ माखासेखौ जों ससियेल मिडियानि गेजेराव खोन्थानो हायो आरो माखासेखौ जोङो खोन्थानो हाया बा खोन्थानांगौ बायद' जाबाबो खोन्थानो हाया बेबायदिनो गोबां गाव गावनि हिन्जावखौ गामियाव गारबोयो गुवाहाटियाव फैयो गुबुन सिख्लाखौ लाना थायो बेबायदिनो गोबां जाथायफोर दङ साख्रि मावग्राफोरबो दं दै बिदियाव फौजिनिफ्राय लानानै आरो गुबुन गुबुन साख्रि मावग्राफ्राबो बिदि जाथायाव लोब्बा दङ आरो माखासे लिस्टआ दंखाजोबानो अब्ला जेब्ला जों दा सावरायनोसै जोंहा क'क्राझार पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै क'क्राझाराव केएल उदखारि आफादजों लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामबाय आरो बिसोर हमजानाय साथाम दायनिगिरिफोरा रां दाबि खालामनाय सोरखौबा बुथारनो नागिरनाय हुमखि होनाय बेबायदि खामानिफोराव लोब्बा दंमोन हमजानायफोरनि मुङा जाबाय प्रणब राय 21 बोसोर बैसोनि मनदीप राय 19 बोसोर बैसोनि आरो नवज्योति राय 22 बोसोर बैसोनि बेबायदिनो जोंनि बे क'क्राझारल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफोराव आरो गुबुन गुबुन रायजोफोराव गोबां उदखारि आफादनि हमजागासिनो दङ ड्राग्स हमग्राफोरखौ हमनायाव क'क्राझाराव सोरबा एसबि ना मा होनो एसपिआ मानो हमनो मोनखो सोर हमनो थाखाय पारमिसन होनो होननानै जिसुआ सामफ्रामारि बिथांखौ बुंदों जाहैबाय बेनि सायाव जिसुआ सामफ्रामारिया मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो नोंथांमोना अब्लानो बुजिगोन जोङो साबा गथ'फोरखौ जों हमदों सिख्लाफोर साथाम आरो सेंग्राफोर सानै आरो बेखौ हमखांनायनि उनाव नोंसोरनो बे बुस्थुखौ सोर होफैयो बेखौ जोङो सेबनानै बे डिलारनाव बिसोरो बिहरफ्लानानै
जोङो बेखौ बाइकनिफ्राय जोङो बारसिननानै बे बुस्थुखौ लानानै फैनाय जादों आरो बे बुस्थुखौ लाबोनानै जों दा पुलिसनो गथायबाय खिन्थु जोङो जेब्लानाखि जों स्पटआव ओंखारलांदों बे एक्सनाव ओंखारलांदों बिनि सिगां एसपि सारनो मोनसे फन खालामना बुंहरदोंमोन सार नोंनि आन्डाराव बा नोंनि एरियायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिदि बिदि सासे ड्राग्स फालांगि दङ बे ड्राग्स फालांगिखौ जोंनो हमनो थांगासिनो सारा जोंखौ हेल्प खालामनांगौ बे समाव एसपि सारा बुंबाय दे जेबो नङा नोङो बिनि एड्रेसखौल' हरदो वाट्सएपआव आं बिनि उनाव आङो मा मावनांगौ आं दं जेब्लानाखि बेखौ आङो 6:16 आङो हरदों आरो जेब्लानाखि जोङो बे मानसिखौ लाबोखांनायनि उनाव 8टा बेसेबांबा टाइमाव आं एसपि सारनो फन खालामनायाव एसपि सारा मोनसे खोथा बुंदों नोंसोरखौ सोर थोना आंनि रेकर्डिं आंनि बिसिनाव कल खालामनाय आरो बिनो वाट्सएपआव आं हरनाय बेसेबां टाइमाव आं हरदोंमोन बेखौहाय आं दिन्थिजोबगोन मबाइलाव आरो एसपि सारजों आं बेखौ आं कुइसन खालामहैगोन आरो एसपि सारा जुदि माबा मोनसे बुङोबा बिनि दायथ'खौ चिफ सारमोना दायथ' लानांगौ आरो बे दायथ'खौ जुदि लायाब्ला जोङो सानगोन जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर'खौ खोमानो थांगासिनो आरो बे खामानिखौ जुदि मावोब्ला जोंनि लोब लोब रायजोफ्रा शिब सारमोनखौ बा जोंनि दानि बिटिआर सक्तिनि लिडारफोरखौ जों सिलुट होगोन आरो बाख्नायगोन आरो रायजो राजाफ्रा सारमोनजोंनो दङ होननानै आं सानो आरो गोसोआवहाय जोङो बेखौ फुटकिबारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओरै माने तेलदिफु ओरै माने अभारब्रिज बारै ओरै फुटकिबारि मोनसे गामि दङ बेनिफ्राय जों उथायनो हादों आरो ड्राग्सआ टटेल 11टा कन्टेनार आरो खालि दङ आरो बेजों लोगोसे थेमाफोरबो दंबावोमोन खिन्थु बियो माखासेखौ गाहरदों खम'गियाबो बेनावहाय बिहरनाया 25टामोन ओमफ्राय हमनायाव बारसिन बुरसिन जानायाव माने बियो पकेटनिफ्राय गारहरदों माइबारियाव खिन्थु नागिरबाबो मोनाखिसै मानसियाथ' मुस्लिम जोंनि दा बर' लाइमोन गथ'फोरनो जाय गथ'फ्रा क्लास 9, 10 फरायनाय 14 बोसोर 16 बोसोर 18 बोसोर गथ'फोर दिनै नुयोबा बयबो रायजो राजाफ्रा मोखांखौ नुयोबा बयबो अनगोन गोसोआव दुखु मोनगोन दिनै जायनि न'खराव बिदि घटनाया जादों जायनि फिसाया दिनै माबा मोनसे लामायाव आवगायलांदों जायनि न'खराव जाजादों बिसोरसो बुजियो दिनै बिमा बिफाफ्रा बेस्राबो गाबफैलायो सोरबाफ्रा फैनानै बुंफैयो जि नोंसोर खामानि मावदों बिनिफ्राय नोंसोर आवगायनो नाङा जों नोंसोर सापर्ट दङ दिनै आंखौ गोबां मानसिफ्रा बुंहरगासिनो दामावसै नोंनि सायाव नोजोर गोलैबाय दिनै नोजोरथों होथों आं नोजोरखौ गिया दिनै मानसिया सानसे समाव थैखायो दिनै आं थैनानै थांगोन आङो रायजो राजानि थाखाय थैनानै थांगोन दिनै आं गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो आं माबायदि पाब्लिकफोरखौ आं सहाय खालामनो गोसो जायो दिनै आंनि न'आवबो एफाराबनि अबस्थानि आं मानसि नङा अब्लाबो आंनि जि सिगां 14-15 बोसोराव आं माबायदि अबस्थामोन दिनै बे अबस्थायाव आं मानि थाखाय फैदों बिसोर गासैबो इसोरनि अननाय बिनि थाखायनो आं माखासेखौ गोसोआव साननानै आं गोबां रायजो राजाफोरखौ अनसायनो लुबैयो आरो आंनि बे इयुन जेनेरेसन लेभेलनि उन्दै गथ'फोरखौ आं मोजां लामायाव थांजानो लुबैयो बेनो आरो मास मोननै बायदि जाबाय सिगांनिफ्रायनो बिदिनो आंनि सेंग्राफ्रा हमबाय थायोमोन खिन्थु आं मिडिया प्लेस आरो माखासे बुस्थु आं खालामनाय जायामोन अब्लाबो आं बाराद्रायनिफ्राय बारा नुनानै दिनै आङो बे खामानिखौ आं ओंखारनो गोनां जाबाय दिनै आंनो स्पटआव आंनि मोखांखौनो दिन्थिनानै आं बे खामानिखौ मावगासिनो आरो बे खामानि मावनायाव आंनिल' नङा दिनै जोङो दाख्लै रङियाव थांनानै जोङो शिब सारजोंबो जोङो रायलायदों आरो शिब सारजों जोङो आधा घन्टा बायदि रायलायनानै दिनै शिब साराबो बुंदों नोंसिनि खामानि मावनायाव जों हेल्प दङ आरो बेसिबां मानि नोंसिनो माबा नांगौ हेल्प नांगौ जों होगोन होननानै दिनै सासे शिबानो जुदि बुंनो हादोंब्ला दिनै रायजो राजाया मानो हाया आं बेखौ रायजो राजानोबो आं माखासे कुइसन खालामो दिनै बेखौ आं बुंनो दिनै आङो खावलायनो सानो जे गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा उन्दै गथ'फ्रा दिनै गावनि देहाखौ ओरैबायदि बरबाद खालामलांबाय दिनै आङो माने हमखांनायनि उनाव आं लोगो मोनोबा आंनि मेगनाव मोदै गनो ओंखारो दिनै आंनि गोसोआव आं गाबखांनाय फैयो जे जोंनि बर' गथ'फ्रा मा देर'नि जाखो आरो मा जालांगोन दिनै जोंनि बर' माखासे लाइमोन गथ'फ्रा इयुन जेनेरेसननि जाय लाइमोन गथ' देरफुनाय बिसोरो माखासे हालोदाव जुदि बेफोरबायदि हालोदाव थाबाय थायोबा जोंनि बर' हारिया जोबनो थाखाय बारा गोबाव सम नाङा होननानै आं सानो दिनै गोबाव समनिफ्रायनो दिनै एक्स एनडिबिफ्रा आं बाख्नायो दिनै बिसोरो जाथिनि थाखाय हारिनि थाखाय गावसिनि बिमा बिफा बिदा फंबाय बिसि फिसा गासैखौबो नागारनानै दिनै हाग्रा बंग्रा गावनि जिउखौ बावनानै दिनै खामानि मावनानै दिनै मोजां सुक्तियाव दिनै फैनानै आरो बेयावबो दिनै ड्राग्सनि बेलायाव दिनै जोंनि बर'खौ जुदि खोमानो लांनो सानोबा बिनि गोरोन्थिया सोरनि जागोन जोंनि बर'फोरनि जागोन दिनै बेखौ आं खावलायनो सानो जों बयबो स्ट्रं जा दिनै आङो दाख्लै मास मोननैनि गेजेरनिफ्राय आङो खामानिखौ मावनायाव आं गोबां डिलारफोरखौ आं हमबाय दिनै बङाइगावआव दिनै एसपि डिएसपि पुलिस प्रसासननि आउटपस्टनि आरो दिनै बङाइगावनि गासैबो डिपार्टमेन्टनिफ्राय आङो सापर्ट दङ दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आं हाबनाय लोगो लोगो दिनै सासे एसपिनिफ्राय आङो मोनसे खोथा खोनानो मोनदों जे बे मानसिखौ सोर नोंसोरो हमनो थाखाय अर्डार होआ बे कुइसन फैदों दिनै बियो सोर एसपिया सोर
एसपिआ बेवहाय मानि थाखाय थाफैदों जों पाब्लिकनि थाखाय थाफैयाखैबा बे एसपिखौ गाबोननि गेजेराव दिनै जोङो आं खावलायो जोंनि बिटिआर सरखारनि चिफ सार आरो बेजों लोगोसे फेरेंगा सार आरो गोबां लिडारफोर दङ आं बिसोरखौ आं खावलायदों बे एसपिआ दिनै मानि थाखाय बे बाथ्राखौ दिनै बुंनो हादों बेनि एन्सारखौ जोंनो रायजो राजा आंनि